nó khờ con kìa साराया बगलसो रायखसनिसो खामफ्लाया ओरैबायदि फिसा मानसिया नायदो आइ ओमफ्राय फुबाय लांगासिनो दं आं बिदि खालामनो गोलै माहाय गाखोलायदों गोलै हेल' लोगोफोर आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायग्रोनाय थालायबाय स' आसा खालामो बयबो मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दङ स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय दिनैथ' रबिबार ओमफ्राय जोंना बोरायाहाय माबा माबि खालायनो नागिरदों आरोना लोगोफोर मा मा खालायगोन गावसो मिथिगौ ओमफ्राय दा नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा आंजों लोगोसे नायलांबाय थादो लोगोफोर आंनि बोराया दिनै मा मा खालायगोन जेरावबो थांनाङा नालाय न'आवनो मा खालामनो नागिरदों आरोना लोगोफोर स' बिदिब्ला नोंथांमोना आंजों लोगोसे नायलांबाय थादो लोगोफोर आं दा भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै नै बिथिंजाय जोंना आइया फुङावनो थास' बिबार सायबाय थादों आरोना लोगोफोर दिनै थास' बिबार मैथा ना संनो नागिरदों जोंहानि आइया लोगोफोर थालिरा गोथाव नङा गोब्रा कारेन्टआव बोननाय थालिरा बिदिनो आरो लाइनाव माबायाव पाउडाराव मुलियाव नै बोराया फुङावनो हनै सोमदोंमोन ना ओमफ्राय सुबाय लामगासिनो दङ आं भिडिअ खालामखुमादोंसो नालाय जि लामगासिनो हनै नै बिथिंजाय आइया ओंख्रिखौ संगासिनो लोगोफोर मोननोसैयानो थास' बिबार बोथोर गदायनि नाया ना ग्रोन ग्रोन होखादों नास्राय ना गोरि सें सब सेस ना होखादों फिसायाथ' देन्जार गिदिरखा गारबायाबो राबननिसोखा सिराय खथारदों सा गिदिर गिदिर गारबा लानो मानसिफ्रानो हाद्दांग्रा नालाय नै बोराया जि सुखांनानै बिथिंजाय माबा थखथा हास'गासिनो लोगोफोर मा खालायगोन गावसो मिथिगोन थखथाजों साराया बगलसो रायखसनिसो जों नाजों मिलायथारखाबाय नों हाथायाव थांगोन हारसिं गोलै माहाय गाखोलायदों गोलैबासो दा माबिनि मिस्ट्रि जानो नागिरदों सावजों फिथाइगोन रा सोरबा बाथोन सावदोंसै नै अरखि आयै मासि मोजांलै बेदर सावजानोसो बाबावै आइदै एन्जर माबा बेदर सावनो नोगोद मोजां जाबाय गेन्द्रा अरखिया ओमफ्राय गिबावदोंसो जौथौ गारनानै खारबावदोंसो बिहा बिसिखौ जि बुजायनो थिनसबावबाय गाहा गिबाय जोंहा दाख्लै जोगोनार गायनायानो लोगोफोर बिबार बारबाय दहाय फुङाव जा गुवार बारबाय दखान लानानै
Ide ya? Deh tuh kon la. Gana. Filter lamp mah aja ke unjang. Cakan ya. Kari cakan. Kunci. Jambat. Kutu kerli ya? Ini sao vậy? Isannya habis lu pintu kemana? Dia angkat kan? Tunggu baik. Baik. Nah sebenarnya. Iya. Bisa tak? Bisa kok. Bara dada giri jatuh beda nengah. Tommy. Ulsan kamu nih. Tak kalau beda kan mau aja. Be, mana bi kau? Masuk driver Bên đây không cái xuôi này để xuống cái sạch xuống cái này xuôi. Đấy thôi. Mình mà bên phải bên mặt mình Phải đấy. Terus bonang kesadaran na. Siapa yang na? Jeng pindah. Tak kalau mandan sepeda. Awas masih belum. Senang. Ayah bazar थांदोंमोन लोगोफोरा बे साम'बो लाबोफादों गेन्द्राया आरो माबा खामफ्लायसो बानायबावबाय लोगोफोर खामफ्लायबो बानायबावनोसै मा खालायलांखो नायबावदों लोगोफोर ओमफ्राय नै लोगोफोर आइया बाजाराव थांदोंमोन ना ओमफ्राय साद्रि लाबोफादों आरोना लोगोफोर जा मोजांखा गुरैनो साद्रिया जोंनो मोजांथार येल्ल' कालारनि जेजोंलाय लायदों बिमा जाबाय नालाय बिमा बायदि साद्रि जोमनांसिगोन आरो दा बिमा जासिगोन नालाय होदो नाहरनो नै नाहरलाय ओइ गेन्द्रा नागोरान नाहर आंखौ माबायदि नुदों बिमा जाबाय नालाय बिदि जोमसै आंहा एबाराव ना बिदि जोमनांगौ बिमा बायदि नुलायलायदों kita gini paham adi jiran Islam ini kamu kenal adi wow saya betul dia belten yang kita lagi belten ini tata jangan aja ke tata jangan aja ke Tata saya tahu nama ye. Jangan ni. Bisa nale. Dia macam sedai. Manusia lo, komplain lo, baju bisa manusia aja ini. Kenapa mak? Ini mana? Agak pengkai zona ini. Mungkin fakat nih. Oh, soalnya. Aku lo kelibat kular nih komplain. Soalnya kan ini sih lo bakal kenal. Ada, dia ndarang baik lo. Ayo aku masuk. Ini apa soalnya mau sini Iska. Wah, ayo ya. Sebenarnya betul ada. Lagi dan. Kalau siapa nih beda? Just property stop.
दहाय गारि साखाखौ थुख'थुख'नो मोनासै आंहा देनां फिसानो जिरायनो बानायखाबाय नोहाय